गिबियावनो थान्दै प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय। दिनै जोंनि रुपि हालाम रुपहि दैमा गाथोनाव मोनसे शिबनि अन्थाइ ओंखारदों। बे अन्थाइखौ नै बयबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै नायफैदों, नायलांदों नोंथांमोना। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै लोगोसे शेयार खालामनानै होदो। गासै रायजोआनो दा नुजाफैबाय आरो नायफैबाय नंगौ बिथांमोनानो दिनैहाय गासै रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै बे नुथायाव बा बे जाथायाव बिथांमोना फैदों। आरो मा होनो मा फोरमायगोन मा होनदो বল sudah bilang masalah. Karena Brooklyn bah. साहा मोखां जाना दं। ओमफ्राय दांग्रोमना मोजाङै नायबाथाय सिन मोनथाम मोनो आरो। बेनिफ्राय जों बेखौ 12ता समायाव नास्राथाम थांनानै बोखांनो जुजिदोंमोन। बोखांनो जुजिनायाव हायाखै जाहैबाय। बेनिफ्राय बेफोरबायदिनो जों रावनोबो खोन्थायालासिनो आरो दिनै मंगलबार, दिनै आरो जोंफोरो दानि फुङावनो ना लाना फैनानै बोखांनो जुजिबावदोंमोन। ओरैनो खैथासो समाव नुजादों होननानै फोरमायो? 12तासिमनिफ्राय मैया नुजादों। मैया 12तानिफ्राय ओमफ्राय दा दिनैबो नुजादोंमोन? दिनैबो दङआनो। दानि जोङो 7तासो समायाव ओंखाम फुजा होनानै दिनै मंगलबार ना, शनिबार मंगलबार शनिबार सानथाम फुजा होनांगोन होननानै जोंखौ बुङाखै। बेनिफ्राय जोंखौ बेबायदि लाखिथाव हरनायलाय जोंफोरो आरो नायलायबाय होनबा जों बेखौनो खालामनोसै, जों गुबुनखौनो हमनोसै ओरै होननानै जोंफोरो